सिख्लाफोर बैफोरबायदि सेंग्राखौ गोसोथो जायफोर नोंसोरनो सेंग्रा बैसोआव बहाबा फुजा मेला प्रग्राम बेफोराव गाननाय जोमनाय बायनानै हराखै, मेथाइ सेन्थाइ जाहोनो हायाखै, नों बिनायखौ होनो हायाखै, बैफोरबायदि सेंग्राखौ गोसोथो। आं मानो बुंदों खोनासंदो। बैफोरबायदि सेंग्रानि गोसोआ ओरैबायदि साफा आरो ओरैबायदि मोजां, बेफोरो बिमा बिफानि खस्थ' खालामनाय फैसाखौ दैयाव गोजाव होनो साना, बाराव उरायहोनो सानाखै। थाइसेखौ थाइसे साननो रोंदों, बिमा बिफाखौ सिबिनो गोरों गथ' बिसोरो। जायफोर बेबायदि सेंग्राजों गोसो थोथाबनानै फरायनाय समखौ बारग'होनो हागोन, बै सेंग्राखौ गावनि थांखिसिम सौहैहोनो हागोन। बे सिख्लानि खाफाला ओरैबायदि जोंबाय, माने हाबानि उनाव ओरैबायदि आलो आलो मोनजागोन। बे सिख्लाया